बिटिआर एकर्डआव जेबो लिरनाय गैया। बिटिआर एकर्डआव खुनु लिरनाय गैया। बिटिआर सोरखारा साख्रि होनो हागोन होनना बेवहाय जेबो लिरनाय गैया। दिनै 3 बोसोर जानोसै सासेबो साख्रि होनो हायाखै। दिनै 3 बोसोर जानोसै सासेबो बिथांमोनहा साख्रि होनो हायाखै। सिमा बारायनायखौ जों हेंथा गैया बरायो, नाथाय बेखौ खेल खालाम माबायदि बारायनो नागिरदों। सिमना बारायनायाव जोंहा बुंनांगौ गैया, जोङो बयबो रंजागोन। किन्तु नोंथांमोनहा बेखौ खेल खालाम, बे सिमनाखौ माबायदि बारायनो नागिरदों। बाक्सानि मुसलपुराव बिपिएफ दोलोनि जर'खा मावफुं मेल। इउपिपिएल दोलोनि गोबां मावथिफोरा इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव हाबनायनि इसारा। दिनै बाक्सानि मुसलपुराव बिपिएफ दोलोनि जर'खा मेल जानानै थाङो। बे मेलाव बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों फै जों मिथिनानै लानि। बेयो जोंनि बोसोरारि जथुम्मा। बेवहाय जोंहा फैगौ समफ्राव जोंनि राजनितिखौ बोरै दैदेनलांनांगौ बेखौ जोङो सावरायलायगोन आरो मोजां जोङो सिद्धान्त लानानै गथै रायजो राजाफोरखौ लानानै जोंनि राजनितिखौ बोरैहाय गोरा खालामनो बिनि खामानि मावगोन। सार मा थांखि लादों? थांखिया दासिमबो लायाखै, दा सावरायगासिनोसो दङ। नोंथांमोना दायो थांखि लाखांनायनि उनावहाय थांखि फरायनाय समावहाय नोंथांमोना खोनानो मोनगोन। सार लकसभा इलेक्सना फैगासिनो दङ, बेवहाय बिपिएफ हानजा हिसाबै माबायदि प्रिपेरेसन खालामबाय दं एसे फोरमायगोन। वी आर वेल प्रिपेयार्ड। बिपिएफआ मोनसे इन्डिपेन्डेन्ट पलिटिकेल पार्टि। सोरबा पलिटिकेल पार्टिनि नारसिननायाव जों खामानि मावग्रा नङा, सोरनिबा धमखिनायाव जोङो खामानि मावग्रा नङा। जोंनि उद्देश्य, जोंनि दृष्टिभंगिनिफ्राय बाहेरा सोरबाया खोथा बुंनायाव जों मिलायनानै थांग्रा नङा। जोंनि नोजोरा जाहैबाय बे ओनसोलाव बोरैहाय उन्नयन लाबोनो हागोन, बेवहाय थानाय गोरिब दुखिया रायजो राजाफोरनि थाखाय बोरैहाय खामानि मावनानै होनो हागोन, ओनसोलाव बोरैहाय अर्थनैतिक आन्थ'गाथ'नि सृष्टि जोङो खालामनो हागोन, ओनसोलाव शिक्षायाव बोरैहाय उन्नत खालामनो हागोन, जोंनि मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि भाषा साहित्य संस्कृति उन्नयन जों बोरै खालामनानै होनो हागोन, बेखौ लानानैनो जोङो राजनैतिक दल दादों, बिपिएफ दल दादों। गतिके इलेक्सन, मोनफ्रोमबो इलेक्सनाव गावनि निजा बबियाखै इलेक्सन गेलेनानै देरहानानै जोङो देशखौ सासन खालामनायनि बेबस्था लानो थाखायनो जोङो राजनैतिक दल दादों आरो बेखौनो मावगोन। सार एमपि इलेक्सनाव चिफ मिनिस्टारा बिपिएफनिबो जि मदद बिसागोन बा सापर्ट नागिरगोन होननानै बियो चिफ मिनिस्टारनिसो स्टेटमेन्ट, जोंनि बिपिएफनि स्टेटमेन्ट नङा। गतिके बिनि बुंनाया मा मिनिं दङ, मा इसारा होदों, बेखौ जोङो दलाव सावरायगोन आरो बिनि स्टेटमेन्टजों जोंनि दलाव मा रोखोम इफेक्ट खालायगोन बिनि सायाव जोङो बिश्लेषण खालामगोन, एनालाइसिस खालामगोन आरो मोजाङा बबे बेखौनो सिद्धान्त लागोन। थांनाय 19 बोसोराव बिपिएफआ गोबां सुबुंनो साख्रि होदोंमोन, नाथाय नैबे सोलायनाय सरकार दिनैसिम मोनसेबो बेखौ बुंनांगौब्ला आं सोरखौबा रायनो लुबैयाखै, बे सिस्टेमनि खोथा। जोंनाव बिटिसि एकर्डआव लिरनाय दङ 4 ग्रेड एन्ड 3rd ग्रेड साख्रिखौ बिटिसि सरकारा होनो हागोन होननाय। बे आइनगत भाबै बे माबाखौ पावारखौ बिटिसिनो अर्पन खालामदों। ओंखायनो जोंनाव 40टा जि डिपार्टमेन्ट दं, बे 40टा डिपार्टमेन्टनि 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड साख्रिखौ बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनि दिनाव बिपिएफनि दिनावहाय सिएसपि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दानानै सिलेक्सन खालामनानै एपइन्टमेन्ट प्रसेस खालामनानै एपइन्टमेन्ट होनाय जादों। बिसोरो जेबो मिन्थिया, खारन बिटिआर एकर्डआव खुनु लिरनाय गैया जे बिटिआर गभर्नमेन्टआ बिटिआरनि अथरिटिया साख्रि होनो हागोन होननाय बेवहाय जेबो गैया। ओंखायनो बिथांमोनहा बिनि सम्पर्के गुरुत्वबो गैया। दिनै न'खर साख्रि होगोन होननानै बिथांमोनहा बुंदोंमोन। मेट्रिक फेला चौकिदार साख्रि मोनगोन, मेट्रिक पासआ उमुक मोनगोन, मास्टार मोनगोन, केरानि मोनगोन, अफिसार मोनगोन, बायदिसिना बिथांमोनहा कमिटमेन्ट होनानै थांनाय इलेक्सन गेलेदों। दिनै 3 बोसोर जानोसै सासेबो बिथांमोनहा साख्रि होनो हायाखै। मालायनि फिसाफोरनि खोथाखौ बाद हो, गावसोर बे जायफ्रा एकर्ड सिगनेचार खालामदों बे दलनियाबो सासेबो मोनाखै, गावनि न'खरनि गावनि फिसाफोरखौ होनो हायाखै, गावनि बिदा फंबायखौबो होनो हायाखै। आं इतिमধ্যे बुंखांबाय जे सिमना बारायनायाव जोंहा बुंनांगौ गैया,
जोङो बयबो रंजागोन खिन्थु नोंथांमोनहा बेखौ खेयाल खालाम बे सिमनाखौ माबायदि बारायनो नागिरदों बिटिसिआ जाहैबाय कन्टिगुवास मोनसे पलिटिकेल एन्टिटि बे सेटेलाइट टाइपनि नङा बैयाव मोनसे गामि बैयाव मोनसे गामि बे नङा बैयाव मोनसे गामि बैयाव मोनसे गामि बे सेटेलाइट फर्मनि काउन्सिला जाहैबाय राभा हासं देउरि काउन्सिल टिवा काउन्सिल सनवाल काउन्सिल गुरखा काउन्सिल राजबंशी काउन्सिल दा आदिबासि काउन्सिलाबो जागोन बेबायदि बिटिसिआ नङा जोंहा मोनसे रोखा सिमना दङ बे सिमनानि सिङाव बर'बो थागोन हारसाबो थागोन गंगारबो थागोन बेनो बिटिसिनि नागरिक आरो बिथांमोनखौनो लानानै जोङो बे बिटिसिखौ उन्नयन खालामगोन जोंना उद्देश्यआ बेसो जुदि चिफ मिनिस्टार बुंनाय बायदि कन्टिगुवास होलाङो जोंनि सिमना 5/9निफ्राय साहा 1 किल'मिटारानो जाथों 2 किल'मिटारानो जाथों बे हाखौ होलांनानै जुदि गहपुर अबेबा मैमां माबासिम सौहैयोब्ला जोंहा बाहाय बुंनांगौ गैया जोंनो बांसिन रंजागोन हारि हिसाबै खिन्थु बेखौ जे खालामगोन बेखौथ' जों नुनो मोनाखै मैया जोंनि बिटिसिनि गार्जियान मन्थ्रि बे ओनसोलनिनो मन्थ्रि बिथांखौ दाउ होनाय बायदि होसोदों जुदि सेटेलाइट फर्माव होयो नोंथांमोना नाजावगोन नामा नोंथांमोना नाजावोबा नाजाव जोङो खिन्थु बिटिसिनि जनसाधारना नाजावा सार जुदि बिटिसिनिफ्राय सिमाखौ दानख'योबा नोंथांमोननि स्टेटमेन्टआ मा जागोन जों अलरेडि बुंबाय बिटिसिनिफ्राय 1 इन्सि हा जों हगारनो हाया दिनै बेवहाय ट्राइबेल मानसि बा बर' मानसि गैया जानो हागौ खिन्थु बे हाया जोंनि आजै आजौनि जोंनि आबौमोननिमोन बे हाया गतिके इतिहासिक बे जोंनिनो हामोन होननानैसो सालिजारि खालामनानैसो भारत सरकार आरो आसाम सरकारा बाय रेकर्ड नायनानैसो बे हाखौ बिटिसिआव सोदों बेखौ जुदि दानख'फिननांगौब्ला जोंनि गेजेराव मोजाङै सावरायलायनांगोन मानो दानख'नो जोंनि जुक्तिया जाहैबाय 1 इन्सिबो दानख'नो मोना आरो जायफ्रा दानख'नो नागिरदों बे भुल सिद्धान्त होनो नागिरदों आरो बेखौ जोंनि बर' मानसिफ्रा सोरबा दल संगठननि सोरबा नेताफ्रा जुदि गनायनानै लानायनि खोथा बुङोब्ला बिसोरो जातिद्रहि सार लास्ट मोनसे कुइसन जे प्रमद बर'आ परिबर्तननि मुङाव स्ल'गान मिनिङा माबे आरो बिथांमोननि मावनाया मा जादों बेखौ नोंथांमोनहा नायनानै बिजिरनानै रायजो राजाफोरनो नोंथांमोननि चेनेलनि दारै खोन्थादो